कार्बिआलंआव जोंनाय अरखौ मोनसे न'आवल' जोंनाय अर होननानै दासान। बे जोंदों गोबां समनिफ्राय मानसिफोरनि गोसोआव बिखायाव जमा जाना थानाय दाबायनानै दोननाय खोन्थानि अर आरो गोबां समनिफ्राय गिबोनाय गावनि हानि थाखाय गिनाय भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्ला आंनि ताकत बारियो, आं भिडिअ बानायनो थाखाय मटिभेसन जायो आरो नोंथांमोना भिडिअखौ लाइक होनो दाबाव। थ' भिडिअखौ स्टार्ट खालामदो। कार्बिआलंआव मा जादों? कार्बिआलंनि जायफोर कार्बि मानसि बिसोरनि साननाय, बिसोरनि बेसेबांबा गोबाव समनिफ्राय दाबि दंमोन जे कार्बिआलंआव जाय कार्बिआलंनि कार्बि मानसिफोरनि गोबां समनिफ्रायनो डिमान्ड दङमोन जे बिजिआरफोराव थानाय जाय नन कार्बि नन ट्राइबेल मानसिफोर दङ, बे मानसिफोरखौ एभेक्सन खालामनांगौ, बे मानसिफोरखौ होखारनांगौ होनना। नाथाय बे खोन्थाखौ एसेबां सान्तियै बुंबाय थानाय उनावबो, एसेबां सान्तियै पिसफुलि बे खोन्थाखौ बुंबाय थानायनि उनावबो बेनि मन्त्रि एमएलएफ्रा बे खोन्थाखौ गाग्लोबनानै दोन्दोंमोन, खोनासङालासिनो दं। बिनि उनाव सान्तियै हांगार स्ट्राइक जाबाय। हांगार स्ट्राइक खालामनायाव स्ट्राइक खालामग्राफोरखौ डिटेन खालामनाय जायो। अब्लासो बे जायगानि मानसिफोरनि रागाया लामासिम ओंखारबोबाय आरो कार्बिआलंनि जाय KASCनि CEM तुलिराम ronghangनि न'खौ अर सावनानै होनाय जायो। बेफोरनिफ्राय नोंथांमोना एग्जाम्पल नायबोबाय थाबानो जाबाय जे बांलादेशआव जानाय जाथाय आरो नेपालाव जानाय जाथाय आरो जोंनि बिटिआरआव जाय जाथाय जाबाय, बे मोनसे बै मन्त्रि एमएलएफोरनि थाखाय मोनसे वार। जाय मन्त्रिफ्रा एमएलएफ्रा ओरैनो जों जनता, जों मानसि गदाय आथिं सिङाव गानानै बिनि आवाजखौ खोनासङालासिनो दोननो जुजियो। बे मन्त्रि एमएलएफोरनि थाखाय बे मोनसे वारनि एग्जाम्पल श्रीलंका, बांलादेश, नेपाल बेफोरनिफ्राय नुबाय जानो हागौ। दा नै जोंनि आसामावबो कार्बिआलंआवबो नोंथांमोना नुनो मोनबाय जे एसेबां समनिफ्राय मानसिफोरनि जाय दाबि, जाय प्रटेस्टफोरखौ खोनासङालासिनो जुदि आथिं सिङाव गाग्लोबनानै दोननो जुजियोब्ला मा जायो? रायजोफ्रा जुदि सांग्रां जायोबा, ज' जायोबा मा जायो बेखौ नोंथांमोना नुनो मोनबाय जानो हागौ। आखायाव पुलिस दं, प्रसासन दं होननानै रायजो राजाखौ बुना संनानै दम होनानै लाखिनो हागोन होननानै नोंथाङा दा सान। रायजो राजाया बांसिन दंना नोंनि पुलिसा बांसिन दं बेखौ साननानैनो रायजो राजाया जुदि थैनाय थांनायखौ गिनानै गारनानै जुदि पुलिसफोरनि सायाव बारसिनोब्ला पुलिसफोरा जेबो खालामनो हाया। थ' बेखौ नोंथांमोना वार्निं होननानै दा सान, बा भायलेसननि वार्निं होननानै नोंथांमोना दा सान। नोंथांमोना बुजि, सिटुएसनखौ बुजि, रायजो राजानि बिखायाव नोंसोरो हदायबो आगान होनो एबा रायजो राजाखौ गाग्लोबनो होननानै दा सान। कार्बिआलंआव जा जाथाय जादों बेनि मेन गुरिया जाहैबाय कार्बि मानसिफोरनि आइडेन्टिटि, बिसोरनि हा हु बेफोरखौ रैखा खालामनो थाखाय। आं सानो कार्बिआलंनि कार्बि मानसिफ्रा जेसेबां गावनि हा, गावनि आइडेन्टिटिनि थाखाय जुजिदों, आवाज थिखांदों, बेबायदि थिखांनो नांगौआ जोंनि बर' हारिनावबो जोबोद गोनांथि दङ। दा सिदा खोन्था बै नेताफोरनिसिम जायफ्रा भटनि समाव, इलेक्सननि समाव भट बिनो फैयो, गासै खोन्थाफोरखौ जाफुंहोगोन, गासै डिमान्डफोरखौ मानिगोन होननानै बुङो। नाथाय जेब्ला जोंनि हानि अधिकार, जोंनि आइडेन्टिटिनि अधिकाराव फैयो, अब्ला बे खोन्थाया सबनिसे लास्टआव एबा बयनिख्रुइबो बेखौ उनाव दोनना होनाय जायो। रावनिबो खोथा खोनासंनाय जाया, रावनिबो डिमान्डखौ मानिनाय जाया। नोंथांमोना साननानै नाय, जेब्ला जों रायजो राजाया, जेब्ला जों मिन्थियो, बुजियो जे जोंखौ गोबां समनिफ्राय थगायबोगासिनो दङ, जोंनि साननाय हनायखौ हदाय आथिं सिङाव गाग्लोबनानै दोनगासिनो दङ, जोंनि जेबो खोन्था खोनासङाखै एबा जोंनि उन्नतिनि थाखाय जेबो खामानि मावाखै होननानै जेब्ला जोङो मोनथियो, जेब्ला जोंनि गोसोआव बेफोर साननाय हनायफोरा फैयो, अब्ला नोंथांमोना मोजाङैनो मोनथिखागौ जे रायजो राजाया ज'है एकजुट जायोब्ला मा खालामनो हायो, मा खालामनो हाया। सिदा आङो बिटिआरनि सरकारखौ आं बुंनो सानो बे खोन्थाखौ। बिटिआरआव जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे बिटिआर दाना होनाय जादों। बर' हारिनि उन्नतिनि खामानि मावनो थाखाय बिटिआरखौ बानायनाय जादों। नाथाय बिटिआरआव, बिटिसिआव
मा जागासिनो दङ बे खोथाखौ बयबो दा जोङो नुनो मोनबोगासिनो दङ। BTC आव BTR बर' हारिनि अनगा गुबुन हारिनि मुलाम्फानि थाखायल' खामानि मावबोनाय जागासिनो दं। बे खोथाखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ। गुबुन हारिया जोंनि BTC आव BTR गोबां अनजिमानि मानसि दङ। स' बिसोरनि खोन्थाखौल' खोनासंनाय जायो। बिसोरनि ST होनायनि खोन्था सोलिगासिनो दङ। BTR आव BTC आव गुबुन हारियाबो इलेक्सन गेलेलायनो हानाय एसेबां पावार जाहैयो। BTC खौ BTR खौ अनलि बर' मानसिनि थाखाय बर' हारिनि थाखाय होनाय जादों। बे खोन्थाखौ मोनथिखायो बयबो। स' जोंनि हारिखौ जोंनि बर' हारिनि साननाय हनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय BTR खौ BTC खौ होनाय जादों। ओंखायनो बड'लेण्डआव BTC आव जेसेबां डेभेलपमेन्टनि खामानि जायो एबा मोजां खामानि जायो बेफोर गासैबो बर' हारिनि बर' मानसिनि थाखाय जानो नांगौ। बर' हारिनि बर' मानसिनि बेनो डिमान्डमोन आरो बेखौ जाफुंहोनो थाखायनो बेखौ BTC खौ होनाय जादों। नाथाय BTC आव थानाय जायफोर सरकार बेफोरो मोनथिगौ जे BTC आव बर' मानसिया खम दं, बर' मानसिया गोबां गैया। ओंखायनो गुबुन हारिनि मुलाम्फानि थाखाय खामानि मावोबा गुबुन हारिनि भट लानानै BTC आव देरहानो हायो। ओंखायनो गुबुन हारिनि थाखायल'सो BTC आव खामानि मावबोगासिनो दङ। BTC आव BTR आव जेसेबां मन्त्रि MLA फोरा भाषण होयो, गुबुन गुबुन जायगायाव थाङो, अब्ला जोङो बर'जों भाषण होनाय, बर' रावजों खोन्था बुंनायखौनो जों खोनानो मोनो। गासै हारसा गुबुन भाषायावसो BTC आव BTR आव खोन्था रायलायनायखौ जों खोनानो मोनो। अब्ला BTC खौ बानायखौ मानो? BTC नि थाखाय जों गोबां बर' हारिया, गोबां बर' मानसिया प्रटेस्ट खालामबोदों, जुजिबोदों आरो बेखौनो मोननानै जोङो गोजोननानै दंथ'यो। नाथाय BTC खौ सालायनाय जायफोर सरकार बेफोर जोंनि BTC नि जाय नाम मर्यादा बेखौ फोजोबस्रांनो बुथारलांनो थाखायल'सो खामानि मावबोगासिनो दङ। मोनसे समाव बेबायदिनो सोलिबाय थायोब्ला खोनानो मोनगोन जे BTC आव नामा BTC BTR बर' हारिनि जायगा बड'लेण्ड होननानै खोनानो मोनगोन। नाथाय राजआ गुबुन हारिनिसो जागोन। बे खोन्थाखौ नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै गोसोआव लाखि। नोंथांमोना बेबायदि साननो नाङा जे आं कार्बिआलंनि सोमोन्दै खोन्था बुंनो फैनानै कार्बिआलंनि सोमोन्दै भिडिअ बानायनानै स' BTC खौ बड'लेण्डखौ मानो गेजेराव लानानै फैदों होननानै। कार्बिआलंआव जानाय जाथाया मोनसे गावनि हा, गावनि आइडेन्टिटिखौ बासायनो थाखाय कार्बि मानसिफ्रा थिखांनाय मोनसे बियो आवाज, मोनसे जुज बियो गावसोरनि हारिनि थाखाय। बेबायदि जोंनि बर' हारिनि थाखायबो जों आवाज थिखांनांगौआ जोबोद गोनांथि दङ। बेफोर खोन्थाखौ जोंनि नेताफ्रा MP MLA फ्रा गोसो होनांगौआ जोबोद गोनांथि दं। नङाब्ला जोंनि आसामावबो जोंनि BTC आवबो बेफोरो आरो गोजान जानानै गैया। नोंथांमोना मोनथिखागौ दाखालिसो BTC आव जाय सेक्रेटारियेट अफिसाव जालांबाय बेबो मोनसे गोजाननि एग्जाम्पल नङा। मेइनलि BTC नि चिफ हाग्रामा महिलारि। नोंथाङाबो बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावाखै। गुबुन हारिनो दा ST होनो नागिरनाया नोंथांनि जोबोद मोनसे भुल। नोंथाङा ओरैनो थारैनो बे खोन्थाखौ मोनथिगौ जे BTC आव ST नि अनगा गुबुन मानसिया हानि अधिकार गैया, बा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गुबुन मानसिया हानि अधिकार गैया, हानि अधिकार लानो हाया। आरो BTC आव बर'नि अनगा गुबुन सुबुङा, गुबुन माहारिया बांसिन दं। जुदि गुबुन हारिनो BTC आवबो ST होयोब्ला अब्ला जोंनि BTC एरियायाव गासै गुबुन हारियाबो हानि अधिकार मोनजोबगोन, पलिटिकेल अधिकार मोनजोबगोन। स' अब्ला जोंनि BTC आव गुबुन हारिनि राज जानो थाखाय आरो गोबाव सम गैया। गुबुन हारिया BTC आवबो ST जानाय लोगो लोगो BTC खौ गुबुन हारिया लानो थाखाय आरो गोजान लामा गैया। BTC आव बर'नि अनगा गुबुन हारिया उन्नतसिन, गुबुन हारिनि गोबां मानसि दं। भट होनायावबो बिसोर जुदि इलेक्सनावबो जुदि बिसोरनिफ्राय इलेक्सनावबो जुदि बिसोरनिफ्राय बिजाथिफोर सिखारोब्ला अब्ला बिसोर गावसोरनि जाय मानसिनो गावसोरा भटखौ होजोबगोन आरो गावसोरा देरहासार जागोन। अब्ला बिसोरो आरो खननै खनथाम इलेक्सननि उनावनो जोंनि BTC आव BTR आव बिसोरनि गुबुन हारिनि चिफ नुनो मोनगोन। नोंथांमोन बे खोन्थाखौ गोसोआव लाखि। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद